आफा बोराइ बाथौ आंनि बिहामजोखौ मोजाङै मोजां फाहामहरदो। आगै हायनानि हालोदखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोद गाबखांदों। हे इसोर आफा बोराइ बाथौ मोजाङै मोजां फाहामहरदो आंनि आगै हायनाखौ। आयु फिसाया गाबदो। बैनाय खोनादोंना? आंखौ खोनादोंना बैनाय? औ गुमै खोनादोंना गुमै? आंनि फिसाया माबायदि गाबदो? खोनादोंना गुमै माबायदि गाबदो? आयै लिंसार नोङो आदै जाबाय आदै। आयै नोङो आबै जाबाय आबै। आरो गुमै नोङो आमाय जाबाय। आयै फिसौलाय डक्टरा दाबो ओंखारबोआ जि गाबगासिनो। मिस्टार राकेट? येस डक्टर, हायनाया मोजाङैनो दङ ना? कंग्रेचुलेसन मिस्टार राकेट, फिसाजो मोनबाय। मा डक्टर? आं फिसाजो मोनबाय? थेंक इउ डक्टर, थेंक इउ स' माच। मिस्टार राकेट, सिन्था खालामनांगौनि जेबो बाथ्रा गैया। नोंथांमोना हायनाखौ 5-6 घन्टानि उनावनो लांनो हासिगोन। अके डक्टर, दा जोङो बेखौ नायहैनो हागोन ना? येस राकेट, नायहैनो हागोन। अके डक्टर, थेंक इउ।